माबा जोंना दाउला खासिजों जोगोनारजों टेस्टिखा मोजां केकखौबो खेवनो रोंबावनाय नंला दे नुबाय खेवनो रोंमारलानो रोंमारलायलायनो बेखौ रोङो आङो खेवबा जेबो रोंमारालै मानसिफ्रा नै रोंग्राया नै दाउजों एक्सचेन्ज खालामनाय ओंख्रिया दाउला खासिजों जानोसै जादो दे ओमफ्राय नोंसोरलाय दोनथ'सैसोलाय एसे जादो दोनथ'लायदो होनबा दौहरलायो मालाय बिदिल' गोखाजों माबाजों गोथावथार ना गोथाव जादों नों संनाय नानि मालाय संनाय संबावो संनायाथ' आरो दाउला खासिजों जोगोनारजों आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम होननानै बुं दे बुंना होलै बुंना हो गाइस बेनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाङा नोंनि चेनेलखौ आंनियाव स्क्रिनशट खालामनानै होनानै होयो होखाबाय होनना बुं भिडिअ नालाय होखाबाय होनना बुंना होनांगौ दोहाय गाइस सबसे गिदिर सुथुरा बेनो आंना जोंना बिदिनोसै Oh my God! Wow! बिसोरो ट्रेनजोंसो थांनो नागिरबाय ओमफ्रायो आङो दोनबोदों ट्रेन स्टेशनसिम ओमफ्राय हनै ट्रेना खारसै जल्दि जायो जल्दि थांफेराखैमोन ट्रेनजों दा थांबायब्रा नङाब्रा माबा दोनफैगासिनो दोनफैग्राया खाराखैलै ओमफ्राय ओरैबायदि जादों जोंना मा जादों मिथिगौ ना लोगोफोर ट्रेन स्टेशनाव थांबाय ओमफ्राय दाना ट्रेन माबा टिकेट दानहैबाय टिकेट दानायाव माना ट्रेनखौसो नेयै ओमफ्राय खुनु ट्रेनानो बारग'लांबाय ओमफ्राय खुनु दिनथ' थांफेरखाया दिनैबा मा गोसो जादों ट्रेनजों थांनो नङाबा गारियानो दङ गारिजों थांनो हायो ओमफ्राय दिनै ट्रेनजों थाङो होननानै थांनाय थिखाबाय दाना स्टेशननिफ्राय फैनांबाय सब बुस्थुनि एक्सपिरियेन्स लानांगौ ना बेनि थाखाय थांदोंमोन आरोना ओमफ्राय उनावहा माबाबायब्रा मा होनो ट्रेनानो बारग'लांबाय ओमफ्राय गैया ओमफ्राय गारिजों थांसै आरो गाबोन जेबो नङा जेनेबा थांनानै फैफिनो बेरायहैनाय बायदि जाबाय जोङो स्टेशनाव ना स्टेशनखौ नुथाराखैमोन नालाय गोबाव जाबाय माने मालाबा जेनेबा दिनै बिदि जादों मालाबाबोथ' मोननो हागौ ना नंगौना नङा नंगौ आरो सबावनो माबा लाजोबनांगौ ना जों नै माबा मा होनोमोनलाय जुमब्रा जानो नागिरदों बोथोरजों लोगोसे फार्स्ट टाइम जुमब्रा जानो नागिरदों जों जमानो जिरगासिनो नै ओमफ्राय नै बाथोनाबो जा मोदोमफुजोब्बाय बानलु बोरदोनजों मानसिखौ देखायबाय सामब्राम गुफुर मानसिखौ जाला मोदोमजोब्बायना बोथोरजों लोगोसे दिनै फार्स्ट टाइम ना आं गोरलैसो सानदों अबेनिसो ना अबेनि गोथावल' नुखायो लगायबा गोथाव जासिगोन जोंबो ग्रोब माने नारजि जि गोथाव नुबायलै आब' जुमब्रा दिनैसो फार्स्ट टाइम जुमब्रा खाजि लगायनाय बिदि आराम लगायबायलै थैनोबो गलायबाय सोरखौ नायखो मिथियालै आयु गोखा जासिगोनलै थाब जानांसिगोन संख्रि साखिदो दे संख्रि साखियावद' अयथासार गोथावलाय संख्रियासो बाव गोथावा अयथासार जेल' जादों साबैसे जोङो सानै साथाम साब्रै साबा सयजन मावग्राजों सयजन गोथाव जाबायलै थांगाखौ बन्द' खालामथारलै गोखा जासिगोन आंबो होदो नों लाखानायाव आयु आजाया भिडिअ नुनायनि खाथि थाफैबाय आंनो खोमोनथाय आयु थोलासो आं जानो आजा
रसखौ एसे रसखौ नांगौ दा लुबैबाय थुबजा सोरनोबा दंबा सोरबा फैबावनोबा